हेलौ गाइसमोन नै बांख्रुबलायबाय दिनै सासे गस्ला लांथिया बाला खि बाला लांनांगौ एकदम न'निफ्राय माबा जागोन मथा मथि 1 माइल आरो नै ओरैहाय बन्दु सासे दङ बलखिफाट देग्लाय नोंथांमोना सोर नांगौ कमप्लेन खालामहरनो हागोन कन्टेक्ट खालामहरनो हागोन डेन्जार नै बन्दुआ न' मिस्ट्रियावबो सोलोंजेनबाय नै रोगानांगौ उफाय गैया बेखौनो बाननानै लांदोलाय आरो दा न' बानायनायाबो बबे जायगायाव बानायदों नुनो मोनगोन नोंथांमोनहा ओइ बानबाय दे बानबाय न'आबो मा बुस्थु बेखौ नायनो दिन्थिलांगासिनो दं नै लांदांसो आयौ जल्दु खाल्दुजों थाफाग्रा बायदिसो हालासो नोंथांमोन अननानै एसे जोंनि खस्थ'खौ नायनानै साबसक्राइब खालामना हो दे लाइक खालाम ओमफ्राय कमेन्ट्सआव एसे मोजां लिरब्रा गोजोननाय मोनो बर'जों बर' गाज्रि दा लिरलाबाय दे अननानै नङाबा ओंखाम जानायाव मिथिबोनानै थैगोनबो हावसावफोर नायलाय नै बिसोर नुनायाबो गिनोबो हागौदां नोंसोर बर'नि बिर जोहोलावमोन बेस्रा रायमोननायाव थेव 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 होननायावहाय थैदों बेस्रा बुजिखादो नामखौ बारा बुंला बिनिनो बानायनांदों आगोलनो आरो एसेनोसै रायजोफोर नैबावहाय माबा खख'वा बिफां गायदों मालाय बिगुमाया बाव दंजोबो एर खिन्थाला आरो नै जल्दु खाल्दुनि लोगोफ्रा होबोलायबाय दे गोजोननाय थाबाय।